रायजोफोर सालबारिनि आदा सनारामखौसो नांगौ दा। आदा सनाराम अबाव दङलाय आदा सनाराम? दङना आदा सनाराम? बोथोर थांसि थांसि मानसि आंलाय माग फागुना बारग'लांबाय हाय आदा लाव फान्थावासो राग'लांबाय आदा सनाराम हांमा थानै राग'लांबाय आदा सनाराम हांमा थानाय। रायजोफोर सालबारिनि आदा सनारामखौसो नांगौ दा। आदा सनाराम अबाव दङलाय आदा सनाराम? दङना आदा सनाराम? हा सफैयाखैनो आदा सनाराम सफैयाखै। दे औ दखानिसोना आदा सनारामा। दे
क'क्राझार जिल्लानि दख'ना लाबो आदा उदालगुरिनि जोमग्रा लाबो क'क्राझार जिल्लानि दख'ना लाबो आदा उदालगुरिनि जोमग्रा लाबो क'क्राझार जिल्लानि दख'ना लाबो आदा उदालगुरिनि जोमग्रा लाबो आंथ' दिनै बाक्सायावसो फैदों नालाय सनाखौ नांगौ सना होगोन ना खेबसे जयैनो रंजानि आरो खेबसेबाव बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा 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 दे मोसानि बागुरुम्बा दे रंजानि बागुरुम्बा दे मोसानि बागुरुम्बा दे रंजानि बागुरुम्बा आय' हायमा दै जब' जब' गांजेमा आय' हायमा दै जब' जब' गांजेमा आय बारि खनानि निलाजि आय बे हामजा दयालि नोंनि नोंसाथो गन्थं हंनिले दालाजि नोंनि नोंसाथो गन्थं हंनिले दालाजि आय बारि खनानि निलाजि आय बे हामजा दयालि नोंनि नोंसाथो गन्थं हंनिले दालाजि नोंनि नोंसाथो गन्थं हंनिले दालाजि आय' हायमा दै जब' जब' गांजेमा जाबाय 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 आय' हायमा दै जब' जब' गांजेमा Bagurumbा